जितेन मुसाहारि बिथाङा थांदों। बिथाङाथ' माने मासावहाय मास मोनसेयाव खेबब्रै खेबबा बिथाङा सिफनियावहाय फैसा बियोमोन। इउपिपिएलनि लोगोफोरनिफ्रायनो बेसेबां पार्सेन्ट लानाय दङ बेखौ उनाव लाखै लाखै आङो फादिल खालामगोन, दा खालामथ'वा। माखासे एमसिएलएफोरा लिलि हटेलाव हर्स ट्रेडिं जाजोब्बाय जानानै सरकार दाबाय। दिनै दुखुनांथाव खोथा, दिनै न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रा बिथाङा, प्रि रिक्रुइटमेन्ट होनायनि बाथ्रामोन बिथाङा, दिनै मा खालामदों? बेफोर भेक' भावना, भेक' भावना बेफोरो। रनजित बसुमतारी बे फेरेंगा नामा? फेरेंगा बिआर फेरेंगा नामा? प्रमद बर' आदानिफ्राय मास मोनसेयाव खेबब्रै खेबबा गाहाम फैसा लायो होनना बुंदों। बिथाङा आंनि सुखिदार नामा? गावआ फैसाखौनो जाबाय थायो नालाय। आरो मोनसे खोथा बुंदों बिथाङा आंखौ जौ लोंनानै गोदोबाय थायो होननानै, नाथाय बिथाङा फैसाखौनो लोंबाय थायो। फैसा खालि फैसा फैसा फैसा, बहा सोरनिफ्राय पार्सेन्ट लानांगौ सोरनिफ्राय मा लानांगौ बिथाङा खालि फैसाल' धान्दा मारिबाय थायो। होमबाथ' बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा आंनि सायाव दाख्लै 28 तारिखआवहाय जेब्ला इउपिपिएलनि जइन जादों, बहाय आंखौ बुंदों प्रमद बर' आदानिफ्राय मास मोनसेयाव खेबब्रै खेबबा गाहाम फैसा लायो होनना बुंदों। बिथाङा आंनि सुखिदार नामा? बिथाङाथ' सुखिदार नङा ना आंनि, नङा होमबा? सुखिदारबासो सिनायगौमोन बे, आंखौ मिथिगौमोन। हा, गथिखे बेबायदि बाथ्रा बुंनानै बेयो आंखौ मरेल डाउन खालामनो सानदों, खिन्थु बेथ' नङा। रायजोफोरा मिथिगौ, इउपिपिएल अफिसाव मिथिगौ, सोंना नायथों बिथाङा आं माला फैसा लायो, प्रमद दाखौ माला फन खालामो, सोंनानै नाय, गासैबो मिथिजोबगोन। आंथ' मा फैसा लायनायाथ' गोजाननि बाथ्रा, आं बिथांखौ लोगोखौनो हमा प्रमद दाखौ, नङा होमबा? आं लोगोखौनो हमा। दा बिथाङा बुंदों खेबब्रै खेबबा फैसा लायो आंखौ, गावआ फैसाखौनो जाबाय थायो नालाय। आरो मोनसे खोथा बुंदों बिथाङा आंखौ जौ लोंनानै गोदोबाय थायो होननानै। हा, बिथांनियाव मा फोरमान दङ आं जौ लोंनानै जे गोदोना थायो, नङा होमबा? आंथ' जौ लोङो मालाबा, येस, फ्रेन्ड सार्कोलनि थाखाय दे, नंगौ दे, जौ लोङो, नाथाय बिथाङा फैसाखौनो लोंबाय थायो। हा, जों बिदि नङा, जौ लोङि मानसि बियो, फैसा खालि फैसा फैसा फैसा, बहा सोरनिफ्राय पार्सेन्ट लानांगौ सोरनिफ्राय मा लानांगौ बिथाङा खालि फैसाल' धान्दा मारिबाय थायो। हा, गावनि इउपिपिएलनि लोगोफोरनिफ्रायनो बेसेबां पार्सेन्ट लानाय दङ बेखौ उनाव लाखै लाखै आङो फादिल खालामगोन, दा खालामथ'वा। जिखिनि बिथाङा परिबर्तननि सार्थआव भुवा प्रतिश्रुति होनानै रायजोफोरनिफ्राय भट आदाय खालामनानै चिफ जाबाय, सोरबा इएम जाबाय, माखासे एमसिएलएफोरा लिलि हटेलाव हर्स ट्रेडिं जाजोब्बाय जानानै सरकार दाबाय। दिनै दुखुनांथाव खोथा, दिनै न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रा बिथाङा, प्रि रिक्रुइटमेन्ट होनायनि बाथ्रामोन बिथाङा, दिनै मा खालामदों? बेफोर भेक' भावना, भेक' भावना, बेफोरो भेक' भावनासो। दिनै जे रास्ताया जागोन, दालाङा जागोन, बेफोर भेक' भावना। दा बेनिखायनो आं बुंदों 17 बोसोराव हाग्रामा महिलारि सारखौ बिथांमोना बुंबाय थायो, रायबाय थायो, 17 बोसोराव जिखिनि खालामनांगौ खालामबाय हाग्रामा महिलारि सार बिथाङा, अफिस बिल्डिं कर्ट कासारि जिमान जि बनायनांगौ बनायबाय, नङा होमबा? इनफ्रास्ट्राकचारनि खामानि जोबोद बनायबाय। दा 5 बोसोराव रनजित बसुमतारी बे फेरेंगा नामा? फेरेंगा बिआर फेरेंगा नामा? रनजित बसुमतारी मोना बे हाग्रामा महिलारि बनायनाय अफिस कर्ट कासारि जिमान जि जुडिसियेल कर्टफोर दङ, बिटिसि सेक्रेटारियेटफोर दङ, बिल्डिंफोर दङ, बेफोरखौ रं होनायावनो 5 बोसोर थांगोन, मिथिगोन ना बिसिनिया? नंगौना नङा? 5 बोसोर थांगोन। दा दाख्लै बावै 28 तारिखआव जइन जानाया मा बुंदों बिसोरो? थौ जोंजों थाफा, साख्रि मोनगोन, बायदिसिना मोनगोन, न' बां मोनगोन। मुथै नङा बियो। दाख्लै बावै जइन होनाया बे नों आं खस खरल मानसिफोरखौ लाना फैदों बिसोरो, बेनिफिसियारिसफोरखौ लाना फैदों, अरुण'दय दानना होगोनथ' नङाबा। ओमफ्राय बुंदों जे रेसन कार्डखौ दानना होगोन, मिटिङाव थां होनबा खालि मायबा दानना होगोन होनना बुंनानै बिसोरो भटार्सफोरखौ लाना फैदों। दा इसिबां गोख्रों सरकार थानायाव नङा होमबा बिथांमोना मानो गिनांगौ? बेसो खोथा। आं सोरनिबाफोराय फैसा लायदो लायाखै, बे रनजित बसुमतारिया आंनि बिखय मा मिथिगौ बे तामुलपुराव हो? आं बेखौ सोंखारिदों, फै मोजाङै सोंना नाय आंनियाव लायदोना लायाखै। प्रमद दानियाव सोंना नाय, आं मास मोनसेयाव खैबार हाबो प्रमद दानियाव, बेखौ सोंना नायथो। बिथाङा खुनु नलेज गैयालाखासिनो, खुनु बाथ्रा मिथियालाखासिनो बिदि बुंनायाथ' गोरोन्थि ना, नङा होमबा?